खुलुमबाय बे समाव ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिनानै दिनै जों मोनसे गोदान आयदा फिन लानानै फैदों। आयदायानो जाहैबाय जोङो सासे अधिष्ठाता जानोब्ला जों माबादि जानो नांगौ, माबादि बरेनियाम व्यक्ति बराय जाग्रा व्यक्ति जोङो जानो नांगौ, बे आयदानि सायाव जोङो गुवारै सावरायगोन। जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि बारग' सचिब आफा सिमेन ब्रह्म, बे आफानिफ्राय जोङो बे आयदानि सायाव गुवारै आरो गेबेङै मिथिनो नाजागोन। आफा, गिबियावनो जोंनि ब्रह्म गियान चेनेलाव नों आफाखौ गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। दा आं आफानियाव मोनसे गोनांथार आयदा लानानै मोनसे सोंलु खालामनो सानदों। बेनो जाहैबाय जोंनि माखासे अधिष्ठाताफोर बा प्रसारकफोरनि आसार बेबहार बेफोरखौ लानानै जोंनि गेजेराव समाजाव माखासे इनडिसिप्लिनखौ जों नुनो मोनो। प्रसारकफ्रा माखासे बाहायनाङै जानाय बेसाद, सोबनाय बेसाद आरो बिसोरनि बुंनाय खुगानि रावफोरा समाजाव जोबोर प्रभाब गोग्लैयो आरो बिसोरखौनो नोजोर होनानै जोंनि समाजा दैदेनजायो। दा जोंनि समाजखौ दैदेननो नांगौब्ला जोंनि प्रसारकफ्रा बा अधिष्ठाताफोरा माबादि जानांगौ, आं आफानिफ्राय गुवारै मिथिनो लुबैबाय। खुलुमबाय। जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय। दा दिनैनि जिहेतु बे ब्रह्म गियान चेनेलनि गेजेरजों आफाया जिबादि सोंथि सोंदों, बे जोंनि मानसि माहारिनि थाखाय जोबोद गोनांथि। दा जोङो नंगौ शास्त्रआ जोंनो जि बुंदों बे शास्त्रनि बिधि बादियै जोङो थांनो नांगोन। जेरैहाय शास्त्रआव बुंदों बरेण्यम व्यक्ति, बरेण्यमा नाथाय बै ज्योति स्वरूपखौसो बुंदों। नाथाय जोंबो बै ज्योति स्वरूप बादि जोंबो बरायजानाय जानांगोन। जायनिखि जोङो प्रसारकफ्रा आरो प्रसारकफोरनि गेजेरजोंनो जोंनि बे मुलुगनि जोंनि ब्रह्म धर्मनि गेजेराव गोबां जोंहा माखासे तिथि पार्बनफोरनि जोंहा हाबा मावलांनांगौ दङ आरो माखासे गोबां शास्त्रनि बोसोनफोरखौ जोङो फोसावनो गोनां दङ। नाथाय बेफोर गासैबो बे जोंनि प्रसारकफोरनि गेजेरजोंसो जायो। बेनिखायनो जों बै प्रसारकफ्रा जोङो माबादि जानांगौ, बेवहाय जोंहा सासे बरायजानाय एबा बरेण्य व्यक्ति जानांगौब्ला जों माबादि जानांगोन, जों गावखौनो सिगां नोजोर होनांगोन जे जोंनि जानाय, जोंनि थानाय, जोंनि राव रायज्लायनाय, जोंनि न'खरनि गासैबो परिस्थितिफोरखौ जोङो सिगां फोसाबनानै लानो रोंनांगोन। अब्लासो जोङो बरेण्य व्यक्ति जानो हागोन। दा बाथ्राया बेनो, जोङो दिनै जाय जोङो पुर'हित आरो प्रसारक, बै पुर'हित प्रसारकनि गेजेरजोंनो जोंनि माखासे मावनांगौ हाबाफारिखौ जों मावफुंजायो नालाय। दा बै माखासे हाबाफारियाव गोबां गियानि गुनि व्यक्तिफ्रा बै माखासे खामानिफोरखौ तिथि पार्बनफोरखौ लानानै जग्य होयो, न'खर सान्तिनि मुलुग गोजोननि थाखाय जग्य होयो। अब्ला जों बै पुर'हित प्रसारकफ्रा जों माबादि जानांगोन? दा बेवहाय गिबियावनो बेनो फैयो बाथ्राया, जोङो सिगां जोङो दिनै जोङो जि बुस्थुखौ जानो नाङा एबा जि बुस्थुखौ जोङो लोंनो नाङा, जों बे बुस्थुखौनो बेबहार खालामनानै जोङो गुबुननि न'खराव जोङो जग्य होनो एबा फोसाबनो थाङो। नाथाय जोङो बेयो जोबोद गोरोन्थि। मानो गोरोन्थि होनना बुङोब्ला, जोंनो गावनो जुदि गावनि आत्माखौ जुदि फोसाबनानै लाग्रोनो रोङाब्ला, अब्ला जों बै गुबुननि न'खरखौ जों माबोरै फोसाबनो? दा बेनिखायनो जोङो सात्तिकि आहार जानांगोन। जों जेसेबांनिखि प्रसारकफोर दङ, बे पुर'हित प्रसारकफ्रा जोङो सात्तिकि अन्न जानांगोन। जाहाथे जों जि अन्नखौ जायोब्ला जोंनि देहाया खथि जाया, जोंनि देहायाव गोग्गो गियान मोननो हायो, जोंनि देहाया जाहाथे अरायबो जोङो सान्थियै जोङो दैदेननो हायो। जोङो बे आहारखौ जोङो जानो नांगोन। जाहाथे जोङो तामसिक खायद'फोरखौ जों जानो नाङा। आरो जोंनि पुर'हित प्रसारकफ्रा जोंहा राव रायज्लायनाय
जोंनि राव रायज्लायनायफ्राबो दिनै जोंनि गोदै नङा। जोंना जिखुनु राव रायलायोब्ला जोंना खाब्रां खाथां। जोङो सोरबा सासे बेक्तिया माबा मोनसे सोंनो मिथिनो लुबैनायखौ सोंनायावबो जोङो मोजां बाथ्रा बाहायनो रोङा, मोजाङै जों बुजायनो रोङा, मोजाङै जों फोरोंनो रोङा। जोङो गावखौनो जोङो थाबनो बबेबा खोथाखौ लानानै रागा जोंनाय जोङो लाबोयो। नाथाय बेखौ जोङो लाबोनो नाङा। बे जोंनि पुरहित प्रसारकफोरनि राव नङा। जाय बाथ्राखौ रायलायोब्ला जाहाथे बै बेक्तिया मोजां मोनो, गोजोननाय मोनो, नैबेखौसो जोङो रायलायनांगौ पुरहित प्रसारकफ्रा। बिसोरनि रायज्लायनायफ्रा गोदै, गुरै आरो नोरोम जानांगोन रायज्लायनायफ्रा। आरोबाव बिनिफ्राय जोङो माबायदि जानांगोन, जोंनि गाननाय जोमनायफोरखौनो हमना लादो बाबा। जोंनि गाननाय जोमनायफ्राबो दिनै गोबाङानो जोंनि पुरहित प्रसारकफ्रा जेरै मोनो एरै जोङो बाहायो। नाथाय बेबायदि नङा। जोंहा मोनसे मानसिनि गेजेरावबो थाखो दङ। बे थाखो वाइसै जोंहा इउनिफर्म थायो। बेनिखायनो जों जाबाय सासे पुरहित एबा प्रसारक नालाय, बे प्रसारकफ्रा जोंहा जेब्लायबो गोजाम जि जोमब्लाबो जोङो साखोन सिखोनै गाननानै जोङो थानांगौ। मानो थानांगौ होनना बुङोब्ला जोंनि गेजेरजोंनो बै माखासे गियानि गुनिफ्रा, इन्जिनियार डक्टरानो होन बा फोरोंगुरुफ्रानो होन, बिसोरो गावसोरनि न'खरखौ फोसाबनो जुदि हायोब्ला एबा फोसाबनो थाखाय जोंखौ लांदोंब्ला, अब्ला जोङो बेफोर माखासे परिबेकफोरखौ जोङो फोसाबनानै लानो हानाया आरो लानांगौआ जोंनि बिबान। दा बेनिखायनो गाननाय जोमनायाबो जोंहा साखोन सिखोन जानांगौ। आरो बेजोंल' नङा, जोंनि माखासे न' बाङाबो जोंहा साखोन सिखोन जानांगोन। जों मालायखौ जों बुजायहैनोसै जे जोंनि न'खर बांफ्रा साब सिखोन जानांगोन, जोंनि साननाय हनायफ्रा मोजां जानांगोन। जों बेखौ बुंबाल' जानाय नङा। जोंनि न'खरफ्रा जाहाथे सिगां लामा लांगोनायानो होन, न'आ बारि बागानानो होन, जोङो जाहाथे बेफोर परिबेसफोरखौ जोङो गावनिखौ सिगां फोसाबनानै लाग्रोनांगोन। जाहाथे बे बाबानि न'आव थाङोब्ला जाहाथे गोजोनहैनो मोनो एबा मोजां परिस्कारखौनो नुनो मोनो। लामा लांगोनाफ्राव फुल सारि सारि गायनानै बिनि न' बांफ्रा फाखा बिल्डिं नङाब्लाबो जाहाथे हानि न'ब्लाबो साब सिखोनै जाहाथे थायो, जाहाथे आरो साब सिखोनै लाखियो। मानोना बिनि न'आव हयथ' सोरबा सासे मालाबा गियानि बेक्तिफोर फैगोन बा प्रसारकफोर फैगोन बा बबेबा सम्प्रदायनि गिदिर गोलावफ्रानो हाबफैगोन। अब्ला बे सोरनि न'खर होनना सोंनाय लोगो लोगोनो बियो आमुक पुरहितनि बा प्रसारकनि न'खर। ब्रह्म धर्मनि आसार रिति नितिफ्राबो माथो परिस्कार परिच्छन्नथालाय होननानै मोनसे जोङो गनायजानो हायो। अब्लासो जोंनि धोरोमा जौगागोन। नङाब्ला जोङो गोदोनि बादि जेरैबादि सोलिदों बेबादि सोलिबाय थायोब्ला जोंनि धोरोमाफोरा जौगानाय नङा। बेनिखायनो आरो गोबां दङ जोंनि पुरहितफ्रा, जोङो बरायजानाय एबा बरायनो बेक्ति जानांगौब्ला गोबां दङ बाथ्राफ्रा, दा बुंनानै फोजोबनो हाया। बेनिखायनो जाहाथे जों पुरहित आरो प्रसारकफ्रा सिगां गावखौ जोङो मोजां फोसाबनानै लाग्रोनांगोन, बेनिफ्रायसो जों गुबुनखौ फोसाबनो थांनाया जोंनि कर्तब्य आरो। गोजोननाय थाबाय। सिमेन्ट आफानिफ्राय जोङो गोबां प्रसारक बा अधिष्ठाता जानो नांगौब्ला जोङो आगुआव गावखौ माबायदि फोसाबनानै समाजनि खामानि मावनो आवगायनांगौ बे बाथ्राफोरखौ गेबेङैनो फोरमायथिलांबाय। जोङो गुबुनखौ फोसाबनायनि सिगां गावनो थानाय जानाय गाननाय जोमनाय खोथा बाथ्रा रायज्लायनाय गासैबो बिथिङाव गावखौनो फोसाबग्रोनानै लानो नांगोन। बेनि उनावसो जोङो गुबुननि सिथ्लायाव बा गुबुनखौ फोसाबनायनि खामानिखौ जोङो मावनो हागोन। बे बाथ्राफोरखौ दिनैनि बे सावरायनायनि आयदानि गेजेरजों आफाया गेबेङैनो फोरमायथिलांबाय। जोबनायाव ब्रह्म गियानि जानानै आफानिसिम फिन खुलुमनायखौ बावनानै आं दिनैनि बे आयदाखौ एसेयावनो दोनथ'बाय।